लोगोफोर मोनसे मोसानि दावराव जाबाय थानाया मोनसे जों दिनै क्लियार खालामनो फैबाय नै जोंनि लांहिन मानिकपुर रामफुख्रि आरो बगादलनि गेजेरावनो हाजो सायाव दाख्लै थांनाय मंगलबारावसो मासे मोसौखौ जालांबाय नै दिनै आंनि मोसौ हालुवाखौ हरदों जोंनि बगादल गामि लांहिन मानिकपुर माने लांहिन माबायाव दिनै बगादल गामियाव आंनि मोसौ हालुवाखौ दिनै मोसाया अरफैदों दा बिनिखायनो आङो माने गासिबो रायजो राजा जोंनि एरिया जाहाथे जयदाग रामफुख्रि गासिबो जाहाथे ओरै जायफुं एरिया मोजाङै थायो जाहाथे दिनै मोसौआ अरदोंब्लाबो मा जानो हागौ दिनै मानसिखौबो अरनो हागौ बेनिखायनो गासिबो जोंनि रायजो राजाफ्रा थिग थानानै जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाहाथे बे मोसाखौ जुदि मोजाङै जोंनि सायाव माने दिनै मोसौ अरनायनि सायाव बा मानसि अरगोन बेखौ जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्टआ मोजाङै मोजां जुदि गावसोर जुदि सामलायनानै जुदि बेखौ मावफैयो दा आं बेखौनो खावलायदों दा आन्दाजाव माब्रै मोसा दंफैयो जों